भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो थांदे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय हेल' गाइस वेलकाम टू माय चेनेल नोंथांखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बरायबाय नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय जों दा बयबो मिथियाबो मिथिखौ हाबा जाबाय होननानै ओमफ्राय हाबा जानाया सप्तासे बारलांबाय सप्तासे बारलांखांनायनि उनाव दा मोनसे गोदान मोनसे भिडिअ भाइरेल जादों बे भिडिअआ मोनसे मिटिं जानाय ओमफ्राय मिटिं जानाय बे भिडिअआ सोरनि न'आव जादों आं बेखौ मिथिया ओमफ्राय आबो मिथिनि न'आव जादों ना आबो मिथिनि फिसायनि न'आव जादों बेखौ क्लियारलि मिथिया ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना बै भिडिअखौ नायना लाग्रो नायना लाखांनायनि उनाव नोंथांमोना बै भिडिअखौ नायनानै मा बुजिखो बेखौ आंनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ नायना लाग्रो लोगोफोर ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासाव हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो थांदे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन बुंबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय आंनि मबाइलखौ लाबाय सिम लाजोबबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होमबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनाय जाहैबाय थायो माबा माबि थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं बे मिथिंगायाव दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सैथोखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कभिड खालामलांबाय आं खालामथ'ला होननानै लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायैनो बे कभिडआव भिडिअ जादों बे कभिडसो जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिनथाम जादों आङो ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसखौ होनानै माबाखौ आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुर्बलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दरसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुखें खालामबाय न'सिबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आं लाइफआव फरवार्ड जाबाय आं खालामनो हाला ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नुनानै मिथिखाबाय ओमफ्राय आं सानदोंमोन मा आबो मिथिजों ओमफ्राय दानि नैबे आबो मिथिनि फिसायजों गावसोर सानैजों गोसो गोरोबलायना हाबा जादों ओमफ्राय दा भिडिअ भाइरेल जानायनि उनाव मिथिनो मोनबाय आबो मिथिया गाव गोसो जानानै हाबा जायाखै बिदिब्लाथ' गावनि हौवाया जबरदस्तिसो हाबा लादों ओमफ्राय आंबो बारा बुंनो साना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नायखांनानै माबादि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सोरनि मा दाया ओमफ्राय बेसेबां सैथो बेखौबो आं बुंनो हाया मानो होनबा आंबो बिसिनि पार्सनेलि माबाखौ मोनथिजोबा नालाय लोगोफोर ओमफ्राय जेखियानो जादों दिनै भिडिअ एसेनोसै मोजां मोनो लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर बाय बाय।